It's hard for me to let go, but I think that I'm finally feeling good again. दिनैनि भिडिअखौ आं ओरैनो जास्ट गामिनि लकेसनफोरखौनो देखायलाबायनाय खालामनोसै। भिडिअथ' बानायनो टाइम मोनस्लाबासै नालाय ओरैनो गामियावनो बेरायनाय खालामनानै देखायनोसै आरो दिनै गामिनि जायगा गामिनि फोथारफोरखौनो माबायदि बेफोरखौनो देखायलाबायनाय जासिगोन। मोनासेसो जाबाय दिनै भिडिअ खालामनो सोलाबासै, आं बेलेगाव थांदोंमोन, ओंखायनो आं दिनै नैबे भिडिअखौनो बानायनाय जासिगोन। मोनासेसो ओरैनो खोमसि जाबायबो, बेरायलाबायनोसै एसे। बेरायगासिनो दङ आङो दा, एकदम गामिनि बै माबा दङ, फोथार दङ, फोथारजों आं दा बेरायगासिनो दङ। बेबायदिनो मोनासिसो जाबाय नालाय एसे बेरायलाबायदों। माथो खालामनानै थानो, ओरैनो थास्लायस्लाय बेरायलागासिनो दं आङो। ओरैनो नायलाबायनोसै माबायदि जायगाफ्रा, बेरायलागासिनो दङ। बरिया गोबावथारसिमलै बेजों फैया, एकदम जायगाफोरखौ एकदम असिना नुलायथारदों माथो। एकदम हाग्रा जोबसै माथो फोथारावनो, थिंखु गोजासै, थिंखु बिफां, गासिबो थिंखु बिफांजोबसै। नै ओरैबो थिंखु बिफांजोब, नै ओरै न' दंजोबो, न' गोजा बिजों। आंनि गामिनि बे जायगाया रिजार्भ बायदिसोखा जायगायानो। न' दङ, नै बैथिं न' दङ। बेरायगासिनो जेवरा दङ बेजों, जेवरा नै बेखौ बारलांनानै ओरै बेरायहैनो नागिरदोंमोन आं, थांथ'लालै एसे मोनासि जाबायना दा। आंनि गामिनि लकेसनखौ देखायबाय आङो, नै एकदम जा बरियाखा बेरायनो आरो मिटखा जायगाया बेरायनो थाखाय। बरिया आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा, मा अनजालि नोंनो नांगौ नामा, नांगौबा नांगौ दानो बुंखा। थांफिनगासिनो दं आं न'आव, खोमसि जाबायानोसै, नै मोनानोसै। ओरैनो न'आव मा खालामनानै थानो होननानै ओरैनो टाइम पास बेरायलाबायबाय आङो। न'आ गोजानानो जायो एसे। नै फुख्रि दंमोनलै, फुख्रिखौ नायनांसिगोन, बेसे गिदिर दंथाय दैया। आदैमोननि फुख्रि बियो, ना दङ, ना गिदिर दङ फुख्रिया। बेवहायनो नै गिदिरथार फुख्रिया, बिराद गिदिर बे फुख्रिया। नै ना दङ, गिदिर दंथारो, बिराद गिदिर ना दं बाहाय। मालाबा जानांगौ र' सारनानै, दैया दाबो गिदिरैनो दंथारो। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरनाय थाबाय। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबावदे, आरो गोदान भिडिअनि नटिफिकेसन मोननायनि थाखाय बेल आइकनखौ थुनानै हो।